मैया बिदानाव 50 थाखानि आंगुर संख्ल'नानै लाबोलायबाय बिनानै आलुखौसो बांसिन लाखादों आं बेदरा दरसे दरनै लाबाय ओमफ्राय नैबेयो आलदा बेदरसो बे दादा हरनाय नैबे खिसिरि साइस नुलायलायबावदोंसो खथ' मोजां नुदों जाम्बिलाय दे थाबायलांलाय नायनांगौ गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय दखानाव दंफैयो आरोना बोराया नानिखौ लायनो थांबाय स्कुलावहाय 10:30 गयो नालाय दायो 10:30 जाबाय आरोना ओमफ्राय बोराय फैबासो आंबो न'आव थांनो मोनथ'गोन ना मोनथ'आ मिन्थिया बोराया अबेबा थांनांगौ दं होननानै बुंदों दा एसे मा जायो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हाया देखायलांसै आरोना स' बिदिब्ला फैबाय थादो आंजों लोगोसे बैखौ नुदोंना लोगोफोर नै बैयावहाय नांलायगासिनो दं दै दावराव जागासिनो दं जौ लोंनानै बिदिनो नानांथा रोखोमनि मानसि नुयो आरोना बास स्टेन्डआवहाय सानैजों एकदमबारे फुरा नांलायगासिनो दं आरोना फैसानि नांलायलायदोंनो बिसोरो आं मिन्थियाखैमोन ओमफ्राय उनाव आंनि दखानावनो फैगारदों आरोना बेनिफ्राय आं बेखौ माने भइस टाइपिंसो होदोंना मानि थाखाय होनब्ला बिराद मिउजिक दामदोंमोन जोंहा दखानाव बेनि थाखायनो आरोना सनालिया जोंना स्कुलनिफ्राय सफैफिनबाय दिनै खानायखौ खावनैसो हाना हरदों खानाखौ हास'बावो नामा सनालि माबायदि हास'गोन बेसे गोलाव इसिनिल' गुसुं लानोसै इसिनि लानोसै नामा खाजायिनि नामा सिरिनानि बायदि नामा सिरिनानाबो खाजाबायथ' नोंसिनि गोरलैनो सिरिना थांनो हायाखै दिनै स्कुलाव सोर थाङा दिनै स्कुलावलाय सिरिना ओमफ्राय रायसोन ओमफ्राय रिमि दा जा गोबाव जादों ओमफ्राय आफ्रिन ओमफ्राय माबामोनहालाय हादियासालाय हादियासा थाङाखै हादियासा थाङो रिमसा दियाना थाङो लोगोफोरा गोसोना हरदों रियाना थाङाखै रियान थांदों माथो रियाना थाङाखै थांदों होनलाय आंनो बावदों बावलायलायबाय बिदा बायनाव थांदोंमोन फैखांबाथाय थांनोसै आरोना न'आवहाय ओंखाम ओंख्रि संनोसै ओंखाम उखैजोब्बाय लागाव ओंखाम उखैजोब्बाय नो सनालि मा जाबावनोसै केकखौ जाहैयाखै आं होननायखौ बावलिखौ जागोथावथार बावलि केकआ जागोथावथार टेस्टिथारमोन बे 10 थाखा लोगोफोर दायो जों दखाननिफ्राय न'आव थांफिनगासिनो दा जल्दि ओंखाम संनोसै टाइमा बारा जाबाय आरोना थख्ला हाजोबनो सनालिनि बेगबो दं स्कुल बेग सनालि स्कुलनिफ्राय फैनानै बेयाव डाइरेक्ट थाहैना न'आव दोनफैग्रा हारसिं जायोना बेनि थाखायनो न'सिम थांग्रोनोसै र' लोगोफोर साइस नुलायलायबावदोंसो खथ' मोजां नुदों जाम्बिलाय दे थाबायलांलाय नायनांगौ माबायदि नुदों गाहेलायनायसो बिलाय बा जाबायथ' अमा आलु संबायलै लोगोफोर दालि एसे संख्रि जाबाय होनबानो बेखौनो संसाबलाबायबाय आरोना लोगोफोर जल्दि संनानै जानानै लानानै थांसै बोरायनोबो ओमफ्राय जि एसे सुनांगौमोन हास्लाबाथाय बुंनोनो हाला आं टाइमानो अभार जाब्रेयो आंना बेबायदिनो माथो होनबावनो लोगोफोर उपाय गैया आरोना स' दसे ओंख्रियाव दै जाबाथ' खामानि मावजाया नङाबा खामलाजोबलायगोन आरोना आंना दालि एसे सुना लाहैनि र' लोगोफोर आङो दै एसे होनानै दोनबाय माने डाइरेक्ट रुनानैसो समबार होगोन आं दा एवनानैबा बांद्राय इन्ट्रेस्ट मोना ओमफ्राय गोबावजों जाबा मोजां मोनो आरोना ओरैनोबाबोथ' आं जाखाया बेदराव मस्ला होजोब्बाय आङो मा दङ आरो मावो दै नै थाग्रा गैया नालाय माथो होनबावनो लोगोफोर नैयाव दालि रुबाय फारसेथिंजाय दालि फारसेथिंजाय बेदर एवबाय आरोना लोगोफोर ओंखामा मोनखांबाय मेंलायलायनाय मोनो बिरादनो हांसो आयै गेलेग्राखौ मानो बिदि गारसावलाजोबनानै दोनखो सेस खर' गाज्रि जाजोबगोनहाय लोगोफोर मोदोमलांदां मानसिया गस्ला गानाखै नालाय गेलेग्राया ओरैबो ज्राव ओरैबो ज्राव गारसावजोबनो गस्ला गानाखै गरम ना अयथासारनो फैनानैहाय ड्रेस खुजोब्बाय पेन्टिद' गाननानै थाबाय माथो होनबाव संनो लागासै र' लोगोफोर दा देखायगोन आङो मोनबाय आलुखौसो बांसिन लाखादों आं बेदरा दरसे दरनै लाबाय ओमफ्राय नैबेयो आलदा बेदरसो बे दादा हरनाय नैबे खिसिरि मैयानि मोनखांबाय आरोना लोगोफोर दायो जाना लानोसै फटाफटनो ओमफ्राय बोरानोबो लांसै नानियाबो जाखांबाय
दखानाव सफैफिनबाय आङो ओमफ्राय बोराय मा होनदो जाखांबाय जाखांबायनो माला दहायनो फैदोंना आङो एसे गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय फैनानै मानसिफोर दंमोन दखानाव बेनि थाखायनो लेट जाबाय आरोना लोगोफोर बेलासि हांबाय नै लोगोफोर मानसिफ्रा माबायदि थायो नुबाय बबावबाफोर थांबा बबेबा जोंबो बबेबा गोदान जायगाफ्राव थांबा बेबायदिनो जाथारो खमनो गारि हामब्ला सिमब्लानो फ्रिजआव दै गुसु दंना गैलामोनलै बे लोंग्राया दंना लोगो फैनो नागिरदों लोगोफोर बाजारावहाय थांगोन ओमफ्राय बासनाव हाबलांगोन आरोना मानो होनब्ला दाखालिनि मा होनो जों थार्ड ग्रेडनि जे एग्जाम होदोंमोन बे समावहाय मानसि फैदोंमोन आरोना लोगोफोर आं होननो नागिरनाय बेनो दाखालि जे जोङो माने थार्ड ग्रेडनि एग्जाम हैदोंमोन ना इयाव ज'नो लोगोफोर गोजा नोंसोर नुखादों थारमाने गिलागे आरो बेयावहाय थारमाने भिडिअ बानायसै बेयावहाय थारमाने गावहा 50 फैसा आंनो होनांगौमोन आरोना बेखौनो होनो फैगोन जाहैदों माने मार्केटाव थांखानांगौहाय होलांसिगोन आरोना दा फैबा देखायगोन आङो र' लोगोफोर गिलागे को बे खाथिनिनो आरोना उन्दैया बिबैनि दखान दं बयनाबो रुटि दखान सनालिया बिदानाव 50 थाखानि आंगुर संख्ल'नानै लाबोलायबाय बिनानै बिदा दैमालुनाव थानायाव गारि सालायो आरोना बेवाइया बेनावनो 50 थाखानि आंगुर बिना लाबोलायबाय दै हगारदै माबाना गोखैसो आंगुरानो गोथाव मोनाखै आं दाखालै आं जानाया बेगर दङ आंगुरानो मोजां नङा बियो बोरैबाथाय जानो सुखुवा आं लकेल बायदिसो बोरैबा कार्टुन देखला देखिरा बिशाल हा ओरैबायदि कार्टुन नायगासिनो दं बे खाथिनि सनालियाबो कार्टुन नायगासिनो दं सनालिया कार्टुन दिखियासे रसुनि दाजाबो ओरैनो बेनिबा खननानै जादो एबारो दे दैयानो गस्लायाव दानगोन एसे गोखै बादिसो बेगरखौ जानो मोजां मोना गारनानैसो जानो लुबैयो लोगोआ फैनानै थांखांबाय दे लोगोफोरा ओमफ्राय सरि आं देखायनो हायासै मानो होनब्ला दखानाव मानसिफोर दंमोन ना बेनि थाखायनो आङो माने थाब हठात खरि भिडिअ बानायनो हायासै बोरैबा फट खरि फैना होबायना बियो बेनि थाखायनो बेखिनियानोमोन लोगोफोर रंगा बेखिनियावनो फोजोबसै